खोथायाव दंखायोमोन नाथाय बे नङा दि जोंनि केथलिक धोरोमा जोंनि बिमा बिफाया नोंखौ एक्सेप्ट खालामा नाङामोन बै समाव गथ'आ दंखायोमोन भाइराल जायाखै गुबुन रावबो हराखै जन कार्जिनो नाथाय नैबे आंनि हौवा जाय एनिथिं एमजे नामावल' जानो हागौ दिनै कागजाव कलमावल' दिनै आंनि हौवानि महरैहाय बियो बेफोरबादि बियो संसारनि मोखाङावहाय देखायफ्लादों दिनै बे आंनि हौवा एमजेआनो जन कार्जिनो हरदों मानोना रायजोफोर बे फट'आ दिनै एमजेनाव माबोरै फैदों होननानै बुङोब्ला खुलुमबाय रायजोफोर खोथाखौ खबरखौथ' नोंथांमोना अलरेडि बयबो मोनबाय मिनिनांगौनि बाथ्रा गैया खोथाया सिरियास आरो आं मानि थाखाय बे भिडिअखौ लाबोदों माखासे जाहोन दङ आरो बुंनांगौबो दं समाजनि खौरां लाग्रा दिनै जोङो एसेब्लाबो मोनथियो एनिथिं एमजे बा एमजे एनिथिं मोजां हक गाज्रि हक बिथाङा आपडेट्स लाबोयो बाइट्स लाहोयो जायगा जायगा बेरायहैनानैहाय खौरांखौ हरो बेनि गेजेरावनो एखमब्ला जों बेखौबो नुयो बिथाङा सोरनिबा भाइरेल कल सोरनिबा पार्सनेल लाइफआव जानाय जाथाय सोरबा बाजै सोरबा आबौ बेफोरबायदिजों मोगा मोगि बा फन कलनि थ्रुयै बा बिथांमोननि माखासे खौरां बिथांनाव सफैयो बिथाङा आपडेट होयो शेयार खालामो दा खोथाया बेवहाय माखौ आङो पिक खालामदों होनना बुङोब्ला दिनै बिथाङा गावनिनो मोनसे पार्सनेल लाइफनि जाथायखौ लानानै दिनै शेयार खालामदों दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे दिनै जिहेतु प्रिति एमजे एनिथिं एमजेनि गेजेराव जाखिनि कन्ट्रभारसि जालायगासिनो मा सैथो मा नंखाय सैथोसिम जोङो थांनानै बिजिरनानै नायब्लाबो नंखायखौबो जोङो फोसावनानै होब्लाबो नायग्रा नोंथांमोननिबो बा आं फोसावगिरि आंनिबो मुलाम्फा बेवहाय दङ माबा मोनसे होननानै आं सानाखै नाथाय बेजों रिलेटेड जोङो माखासे नलेज बा माखासे कनक्लुजनावहाय फैनो हायो जे दिनै जे थासारि जोंनि समाजाव सोलिगासिनो दङ नैबे थिग बेबायदिनो जोङो नंगौ ससियेल मिडियाखौ जोङो एज आ टुल मोजां खामानि मोजां बिथिङाव जुदि बेबहार खालामोब्ला जोंनि माखासे सर्ट अफ लाइफ एसे इज खालामना होयो माने गोरलै खालामना होयो नाथाय बेबायदिनो ससियेल मिडिया माखासे बिथिङावहाय जोंनि थासारिफोरखौहाय जोबोद गोब्राब खालामनानै होयो दा बे एखे दिनै जोङो बेखौ रुजुनो हायो जे दिनै एमजे एनिथिंनि पार्सनेल लाइफ प्रिति बिथांनि पार्सनेल लाइफ बेखौहाय बिथांमोना सानैनि गेजेराव मा जादों हयथ' बेखौ अफ दि केमेरा ससियेल मिडियानि साइडआव थानानैबाबो सल्भ खालामलायनो हागौमोन नामा आं बेखौ नुहुरदों नाथाय दिनै बिथांमोना मेगन मोदै फुगारलायनानैहाय गाबस्रोलायनानैहाय ससियेल मिडियायावहाय दिन्थिनानै गावखौ जि नुदों आं बेखौ बुंगोन दे रायजोफोर गावखौ सासे जकार बायदि प्रेजेन्ट खालामनाया आं सानाखै बे एमजे ब्रादार नोंथांनि थाखाय माबा मोनसे बेनिफिशियेल जादों बा जागोन आरो बेजोंहाय आं सानाखै नोंथांमोननि रिलेसनावहाय माबा मोनसे मोजां बन्डिं फैफिनगोन होननानै जाथाया मा जादों जायाखै आं बेखौ डिसक्ल'ज खालामनो लुबैयाखै नोंथांमोना अलरेडि गोबांथार बेखौ ससियेल मिडिया बा बिथांमोननि फोसावनायाव नोंथांमोना बेखौ नुबाय आंनिफ्राय मेसेजआ बेनो आपडेट्स हो लाबो खौरां हर नाथाय इस्यु बेस खालामनानैहाय जानला मेनला नङिखौबो नंगौ होननानै फोसावनायाबो जोबोद गोरोन्थि जायनि फिथाइखौ जों दिनै रोखा रोखा नुनो मोनो दा प्रितिनि एमजेनि जि मोनसे संसार जानायनि जिउ बेखौहाय आरोबाव मोनसे ससियेलि एक्सप'ज खालामना लानानै बेबा बे गावजों गाव नारा नाथा बे फंसे बुंबा बे फंनै बुंहरनाय बेबायदिजों आं सानाखै जे सल्भ खालामगोन बा सोरबा नायगिरि बिथांमोना बेखौ सल्भ खालामनो हागोन जिहेतु नोंथांमोननि पार्सनेल लाइफ बेखौहाय नोंथांमोना गावनि बाउन्डारि सिङाव दोननानै बेखौ सल्भ खालामलायनांगौ आं बेखौ सानो आरो बेखौ
गुबुनजोंहाय शेयार खालामनानै इट्स टटेलि वेस्ट अफ टाइम नोंथांमोननि रिलेशनशिपखौ जा थासारियाव दङ बेनिख्रुइबो गाज्रिसिन खालामनायनिसो बे मोनसे लामा आरो एक्चुअली बुंनो थाङोब्ला रावबो नोंथांमोननि पार्सनेल लाइफखौ गोथौयै सिङाव हाबनानै मिथिनो लुबैनायनि रावहाबो इन्ट्रेस्ट गैया बेयो जास्ट मोनसे शो अफ जितु दिनैनि समावहाय ससियेल मिडिया मोनसे ट्रेन्ड नोंथाङा पस्ट खालामदों मा आपडेट फैदों नायदों कमेन्ट्स हरगोन बुंथावि खोथाफोरखौ नोंथांजों शेयार खालामहरगोन नोंथाङा दा डिप्रेसनाव दङ बा दुखुआव दङ नोंथांखौ आरोबाव नार्भास खालामहरबावगोन दा बेनिखायनो प्रितियाबो आइजो माहारि जानानै गावनि आब्रुथिखौ बासायनो थाखाय बा गावनि सन्मान मान सन्मान न'खरनि फारसे सिन्था खालामनानै आं सानो जाखिनि जालांबाय आरोबाव ससियेल मिडियायाव बेखौ दावराव खालामबावनांगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो गोबां खौरां हरनो गोनां आपडेट्स हरनो गोनां दङ खामानि दङ एमजे ब्रादार नोंथाङा नोंनि खामानिखौ मावलांबाय था नाथाय पार्सनेल लाइफ बे मेटारखौहाय बयहाबो थायो आंहाबो पार्सनेल लाइफआव जेंना दं गोबां जेंना दं बयहाबो दं जाय भिउवार्सफोरा नायदों बिथांमोनहाबो दं नाथाय बयबो दिनैनि समाव गावनि बेक्तिगत जिबननि खौरांखौ जुदि ससियेल मिडियानि थ्रुयै फोसावलायनानै माबा मोनसे बेनिफिट लानो सानदोंबा बा माबा मोनसे मोजां जागोन होननानै आसा खालामदोंबा बे 100% नंखाय